जालायबाय दा दिनैनि आंनि पर्टफलिय'खौ बबेयाव बेसेबां प्रफिट जालायखो बेखौ आं खोन्थानोसैलाय दिनैबो प्रफिटआवनो दङ मार्केटआ दिनैबो गोजौ फारसे दावखोदों बेखायनो दासान्दि प्रफिटआव देखायगासिनो दङ पर्टफलिय'आव अके बिदिब्ला फैग्रोबाय आं फार्स्ट टाइम इनभेस्टमेन्टआव क्लिक खालामबाय आङो दा प्रफिट लसखौ देखायनोसै बबेयाव बेसेबां प्रफिट जादों अके दा SBI नि प्रफिटआ SBI मेगनामनि प्रफिटआ 113 फाराग फ्लेक्सि केपनि प्रफिटआ मात्र 5 रुपिस वन स्मॉल कैप फंडनि प्रफिटआ मात्र 8 रुपिस नेक्स्ट आरो SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रोथआ 60 रुपिस कानाडा रोबोको स्मॉल कैप फंड डाइरेक्ट ग्रोथआव 166 बैंक ऑफ इंडिया स्मॉल कैप फंडआव 23 ओनलि आरो मोनबेसे दंबावो टाटा स्मॉल कैप फंडआव 10 रुपिस निप्पन इंडिया लार्ज कैपआव 15 रुपिस SBI स्मॉल कैप फंडआव 3 रुपिस ओनलि आरो नेक्स्ट दंबावो ना मोनसे लास्टाव दंबावो निप्पन इंडिया स्मॉल कैप 37 रुपिस मोनसे मामोनथाय दहाय SBI स्मॉल कैपआवसो 3 रुपिस बेबायदि दा टोटेल प्रफिटआ बेयाव देखायाखै दा टोटेल प्रफिटखौ आं क्रोम वेबसाइटआवसो थांनानै वेबसाइटआवसो लिंक लगिन खालामनानैसो दिनैनि इनभेस्टमेन्ट मिउचुअल फान्डनि इनभेस्टमेन्ट्सखौ आङो बेसेबां प्रफिट जादों बेखौ डिटेल्स नायनाय जादों माने एप्सनि थ्रुयै थाङाखै आङो वेबसाइटनि थ्रुयै अपेन खालामदों एप्स वेबसाइटनि थ्रुयै लगिन खालामनानै अपेन खालामनाय जादों बिदिब्ला डेस्कटप साइडआव आरामसे मोजाङै नायनो हायो पर्टफलिय' दा बेखिनियानो दिनैनि जितु टोटेल प्रफिट जानानै बेसेबां जाखो 5043 XIR रिटार्नआ 57 बेबायदि टोटेल प्रफिटखौ नायनि आङो गुबुन गंसे मबाइलाव प्रफिटखौ नायनानै आङो देखायनोसै टोटेलि दिनैनि प्रफिटआ जाबाय 452.76 बेबायदि 76 बेबायदि प्रफिट जादों दिनै टोटेल मैया 700 सामथिं जादोंमोन दिनै 452 प्रफिट बेबायदि दिनैनि प्रफिटआ टोटेल 5% प्रफिटआव जाबाय दिनैसिम इनभेस्टरआ जाबाय 90,500 आरो टोटेल कारेन्ट भेलुआ सोलिबाय थादों 1,03,538 बेबायदि दिनैसिम दा सानफ्रामबो दैलि आङो बेबायदि रिपर्टखौ जायखिजाया सानफ्रामबोनि लस प्रफिट बा प्रफिट बेबायदि पर्टफलिय'खौ देखायनाय जागोन बे भिडिअ जाय नायगोन बेबायदिखौ नुनो मोनगोन बिदिब्ला बेनिफ्राय स्टक्सआव बेसेबां जादों स्टक्सआव दिनै शेयार्सआव दिनै 15 रुपिस लस जानानै दङ 15 रुपिस लस जानानै दङ टोटेल 124 जानानै थाफिनबाय 15 रुपिस लस जानानै कारेन्ट भेलुआ 3,215 इनभेस्टेड भेलुआ 3,000 मोन 3,091 बेबायदि इनभेस्टेडमोन दा बेनिनो
15 रुपिस माइनास जानानै दं मोनथामल' शेयार्स दङ मोनसे IEX बेवहाय 23 प्रफिटआव दङ जस्टि लेब्सआव बेवहाय प्रफिटआ दङ 97 ओमफ्राय मोनसे निपन इन्डिया ETF आव मात्र 2 रुपिस प्रफिटआव दङ टटेल दिनैनि पर्टफलियो बेयाव ग्र' एट्स बिनो दा आं बेनिखौल' देखायनाय जाबाय दिनैनि प्रफिट लसखौ दिनैनि भिडिअ'आ प्रफिटनि भिडिअ'आ बेखिनियानो भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअ'खौ लाइक साबस्क्राइब खालामदो थेंक इउ एभ्रिवान